जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गबनानै थैनोसै जायो, बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था, मानोना भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै, जायखौ लानानै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै, बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। गावनि फिथाइखौ गावनो मोनगोन। मानोना नै जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे MP इलेक्सननि उनाव हाग्रामाया बियो UPPL आवहाय मार्चआप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो। जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गबनानै थैनोसै जायो, बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था, मानोना भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै, जायखौ लानानै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै, बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। गावनि फिथाइखौ गावनो मोनगोन। मानोना नै जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे MP इलेक्सननि उनाव हाग्रामाया बियो UPPL आवहाय मार्चआप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।